गिबियावनो गासैखौबो गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटनिफ्राय बरायनाय बावहरबाय। दिनै 24 मार्च 2024 रबिबार सानखालि गोरलै सल्युशन कचिं सेन्टारनि गोदान थाखो खथाफोरखौ बेखेवबाय। So very good morning to all of you. So today our Gwrlwi Solution Coaching Center Institute, actually now it has been changed. It has been now institute. Going to inaugurate opened new hub for coaching. So at this time I am very happy to inform you. So my colleagues and my old students of Gwrlwi Solution Coaching Institute and my colleagues of SPS and my friends. So now at this time I would like to do the program of ribbon cutting ceremony. So Suraj Sorgeri, the secretary of our Gwrlwi Solution Coaching Institute, I would like to request you, sir, to cut the ribbon and to open our this new hub. दासान्दि गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटआव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम टिउसन लानो हानायनि सुबिदाफोर दं। आयदा हिसाबै बेवहाय मेथ्स, साइन्स, इंलिश स्पोकेन आरो बेनि अनगायैबो एडभान्स मेथ्स आरो एचएस नि थाखाय फिजिक्स, केमिस्ट्रि, मेथ्स बेफोरबायदि आयदाफोरखौ बेवहाय फोरोंनाय जायो आरो मोनफ्रोमबो आयदानि साफा फोरोंगिरिफोर दङ। गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटखौ फरायसाफोरनो खम बेसेनाव गुन गोनां सोलोंथाइ होनाय थांखिजों 2019 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन आरो दिनै फैयै बेयो 5 बोसोराव आगान होबाय। थारैनो दिनै गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटनि बेसिम सफैनो हानाया गुबैयै फरायसाफोर, गार्जेनफोर, नखरनि बिमा-बिफा एबा गार्जेनफोर आरो ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि अनसायनाय आरो थुलुंगाजों दिनै बेसिम सफैनो हादों। बेनि थाखाय आं गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटनि जानानै साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो इयुननि फैबाय थानाय समफोरावबो बिदिनो जोंखौ अनसायगोन आरो थुलुंगा होलांबाय थागोनखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामो। बेनि अनगायैबो सोरबाफोर फरायसाफोर एबा गार्जेनफोरा गोरलै सल्युशन कचिं इनस्टिट्यूटनि टिउसन फोरोंनायनि सोमोन्दै माबाफोर सोंनांगौ दङब्ला नोंथांमोना जोंनि बे इनस्टिट्यूटआव फैनानै सोंफैनो हायो आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजोंबो आबुङै मोनथिनो हायो।